खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। सराइघाटनि गोदान दालांआव गंसे डाम्पार गारिजों सौग्रावनायनि जाहोनाव सासे सुबुङा जायगायावनो जिउ खहा जादों। जिउ खहा जानाय सुबुंखौ भगेश्वर सिंह दास होननानै सिनायथिनो हादों। फोरमायथिनाय बादिब्ला जिउ खहा जानाय सुबुङा साइकेल सालायनानै आमिनगाव फारसे थांबाय थानाय समावनो हरखाब डाम्पारा उनथिंनिफ्राय फैनानै सौख्लायफैदों। जायनि जाहोनाव साइकेल सालायनाय सुबुङा जायगायावनो जिउ खहा जादों। जाथायखौ खालामनानै दायनिगिरि डाम्पार ड्राइभार आजारुद्दिन आलीआ गारिखौ लाखिनानै खारखोमानो नागिरदोंमोन, नाथाय राइजोफोरा होसो होसो हमनानै दायनिगिरिखौ जालुकबारि पुलिसनि आखायाव गथायनानै होयो। जिउ खहा जानाय सुबुंखौ पान्डु सदिलापुर गामिनि थागिबि आरो बिथांखौ आमिनगावनि गंसे कम्पानिनि सिकिउरिटि गार्डमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। सोरखारि साख्रि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। फैगौ एप्रिल दानाव गासै 13 सानसिमहालागै बन्द फोसावदों सोरखारा। फोसावनाय बादिब्ला एप्रिलनि 14, 15, 16 खालारखौ बैसागु फोरबोनि थाखाय बन्द फोसावदों आरो 18, 21, 28, 12, 26, 6, 13, 22 बे खालारफोराव बन्द थागोन। 18 खालाराव गुड फ्राइडेनि थाखाय बन्द, 2 खालाराव सती सातनी दिवस, 28 खालाराव दामदर देवनि तिथि, 12 एप्रिलाव मार्चनि 3थि सनिबार, 26 ब्रैथि सनिबारनि थाखाय बन्द फोसावदों गासिबो सोरखारि फसंथानफोरखौ। बिटिआरनि बारग' चिफ हाग्रामा महिलारीनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों इउपिपिएलनि दैदेनगिरि राजु नार्जारिया। बावैसो सान सिगां हाग्रामा महिलारीया इउपिपिएल सोरखारखौ दाहार गालांनो नाङा आरो दानिफ्रायनो अफिसारफोरा खामानि मावनो नाङा बुंनायनि सायाव फिनजाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा फोरमायथिदों दि हाग्रामा महिलारी बिथाङा इउपिपिएल सोरखारखौ बेबादि खोथा बुंनाया जोबोद मिनिथाव आरो दुखुनांथावबो जादों। इउपिपिएल सोरखारा जेब्ला थांनाय 2020 मायथाइनि डिसेम्बर दानाव इउपिपिएल सोरखारखौ सालायनो जागायजेनदोंमोन अब्ला 2900 कौटि रांनि दाहार हाग्रामा महिलारीनिफ्राय रुजुननो गोनां जादोंमोन। थांनाय 17 बोसोर सोरखार सालायनायाव बिथाङा 2900 कौटि रां दाहार खालामनानै गालांदों। ठेकेदार आरो साप्लायारफोरखौ बिथाङा थगायना पारसेन्टेज जालांनानै आरो गोबां रां बिथांमोननिफ्राय लानानै राजखान्थि खालामनानै बिथांमोननो बिलखौ होलांनो हायाखै। गासै 2900 कौटि रां दाहारनि गेजेराव आरो नायबिजिरनायनि गेजेरजों 1500 कौटि राङानो नंखाय बिलमोन। बेबादि नंखाय बिल होनानैबो हाग्रामा महिलारीया गोबां बिबांनि रां ठेकेदारफोरनिफ्राय जादों होननानै जोंनाव फोरमान दङ। नाथाय बिथाङा जोंखौसो उल्थायै रां दाहार गालांनो नाङा आरो अफिसारफोरखौ दानिफ्रायनो खामानि मावनो नाङा होननानै बुंनाया जोबोद मिनिथाव आरो लाजिनांथावबो जादों। नाथाय इउपिपिएल सोरखारा 4 बोसोर सोरखार सालायनायाव 1 रांबो दाहार गैया। इउपिपिएल सोरखारासो हाग्रामा महिलारीया गालांनाय दाहारफोरखौ फोजोबनो थाखाय बोसोरफ्रोमबो 200-300 कौटि रां सुख'यै गैया खालामबोबाय। जेराव बे सुख'नाय रांफोरखौ इउपिपिएल सोरखारा लामा, दालां, स्कुल, कलेज बायदि बायदि खामानिफ्राव बाहायनो नांगौमोन, नाथाय बेनि उल्थायै बे रांफोरखौ रां दाहार थानायखौसो सुख'नो गोनां जादों। इउपिपिएल सोरखारनि समाव जाखिनि खामानि मावदों रावबो ठेकेदार साप्लायार सुबुंफ्रा 1 रांनि दाहार मोननो नांगौ होननानै बुंनो हाया। बेखायनो हाग्रामा महिलारी बिथाङा बेबादि राव बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। आरो जेब्लानिफ्राय इउपिपिएल सोरखारा सालायनो लादों अब्लानिफ्रायनो बिपिएफ सोरखारा फैफिनगोन होननानै बुंबाय थायो, नाथाय दिनैनि सानाव हाग्रामा महिलारी बिथाङा गावनि बिपिएफ दोलोनि लिडारफोरखौनो हमथानो हायाखै। सानफा एफा बिथांनि लोगोफ्रा दोलो नागारनानै थांगासिनो दङ। हाग्रामा महिलारीया गावनि हानजानो टिकेट होनो थाखायबो मानसि नागिरनानै मोनाखै होननानै मिथिनो मोननाय जादों होननानै फोरमायथिदों राजु नार्जारी बिथाङा। तामुलपुर जिल्ला बिजेपि दोलोनि सोद्रोमाफ्रा गोख्रों सोमावसारदों। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि डक्टर नमल ममिनखौ गाग्लोबनाय जाथायनि हेंथायै कंग्रेसनि एमएलए नुरुल हुदाखौ एरेस्ट खालामनांगौनि दाबिजों तामुलपुर जिल्ला बिजेपिनि सोद्रोमाफ्रा गोख्रों सोमावसारदों। फोरमायथिनो गोनांदि बे सोमावसारनायाव बाहागो लानायजों लोगोसे बिजेपिनि आफादगिरि भिक्टर कुमार दासआ फोरमायथिनाय बादिब्ला नुरुल हुदानि सायाव आयेन बादियै गोख्रों राहा लानानै एमएलएनि बिबानखौ बोखारनांगौ आरो गोख्रों साजा होनो नांगौ। मानोना आयेना गासैनिबो थाखाय समान। देहायारि गाग्लोबनाय, सिखाव खावनाय बायदि जाथायफोरनि थाखाय जों सादारन सुबुंफोरा जेरै साजा मोनो बेबादिनो मन्त्रि, एमएलए, एमपि बायदिनि थाखायबो समान जानो नांगौ आरो नुरुल हुदाखौ हमनानै गोख्रों साजा होनांगौ होननानै दाबि खालामदों तामुलपुर जिल्ला बिजेपि दोलोनि सोद्रोमाफ्रा। रायजोआव माब्ला खुंजागोन 2025 मायथाइनि पन्चायत बिसायख'थिया? रायजोआव पन्चायत बिसायख'थि खुंनायनि थाखाय लाहार-फाहार खालामदों। बे खेबाव पन्चायत बिसायख'थिखौ लानानै गोनांथार खोथा फोसावदों मन्त्रि रन्जित कुमार दासआ। बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला फैगौ 5 मेनि गेजेरावनो खुंजागोन पन्चायत बिसायख'थिया। एप्रिलनि गिबि सप्तायाव फोसावनाय जागोन बिसायख'थिनि सानखौ होननानै फोरमायथिदों मन्त्रि रन्जित कुमार दासआ। हायार सेकेन्डारिनि 1थि बोसोरनि आनजादखौ लानानै आसाम स्टेट स्कुल एडुकेसन बर्डआ मोनसे गोनां खौरां फोसावदों। हायार सेकेन्डारिनि आद्रा थानाय आनजादखौ माब्ला खुंनाय जागोन बेनि सायाव थांखि लादों आसाम स्टेट स्कुल एडुकेसन बर्डआ। फैगौ बैसागु फोरबोनि उनाव
खुंजागोन आद्रा थानाय हायार सेकेन्डारिनि सेथि बोसोरनि आनजादा। पन्सायत बिसायख'थिनि खालारखौ रोखा खालामनायनि उनावनो आद्रा थानाय हायार सेकेन्डारिनि सेथि बोसोरनि आनजादनि खालारखौ फोसावनाय जागोन। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।